बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 41 नं मानास समष्टिनि बिसायख'थिनि सोरदिं बिथिंखौ नायनानै बे 41 नं मानास समष्टियाव सोरबायदि बिजाथिनि खाफालाव देरहासारनायनि मुकुटआ फैगोन थामहिनबा गानगोन देरहासारनाय मुकुटखौ गानगोन बेफोरनि सायाव आङो नायबिजिरनानै आंनि नलेजआ जेसेबां सौखादों बेखिनिखौनो आङो दिनैनि बे कन्टेन्टआव सावरायनो नाजानाय जादों। आथिखालाव 41 नं मानास समष्टियाव गासै सागु बिजाथि दङ। बे सागु बिजाथि दं। बे सागु बिजाथिफोरनि मुंफ्रा जाबाय फारियै सेथियावनो दं अनजन तालुका रायजो दल, बिथाङा कुनु क्रिमिनेल केस गैया। नैथियाव दङ जोंस्रां ब्रह्म, जायखौ फैला जे बरगयारि होननानै जों मिथियो, इउनाइटेड पिपुल पार्टी लिबारेल, बिथाङा आथिखालाव जेबो क्रिमिनेल केस गैया। थामथियाव दङ कन्दकर आब्दुल कुद्दुस, इन्डिपेन्डेन्ट हिसाबै बिथाङा गेलेदों। ब्रैथियाव दं लक्ष्मण गयारी, इन्डिपेन्डेन्ट, बिहाबो क्रिमिनेल केस गैया। बाथियाव दङ मोहम्मद बिल्लाल आहमेद, अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट, बिथाङाबो जेबो केस गैया। तथियाव दङ नबकुमार सरनिया, गण सुरक्षा पार्टी। इलेक्शन कमिशननि क्रिमिनेल केस मथे बिथाङा मोननै केस आथिखालसिम पेन्डिं जानानै दं, बेखौ नुनो मोनदों। बेनि उनाव दं निकुन्ज दास, इन्डिपेन्डेन्ट, बिथाङाबो बेबादि मख'थावना केस गैया। दाइनथियाव दङ पिन्टु घोष, पार्टी अफ गण परिषदनिफ्राय, बिथाङाबो जेबो मख'थावना क्रिमिनेल केस गैया। गुथियाव दं थानेश्वर बसुमतारी, बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट। दा खोथाया जाबाय बे सागु बिजाथिफोरनि गेजेराव सोरनि खाफालाव देरहासारनायनि मुकुटआ 41 नं मानास समष्टिनिफ्राय जागोन। दा बिनि अंकखौ, बिनि सानखान्थिखौ आं नोंथांमोननो होनो नाजानाय जादों। टटेल भटार आन्डार 41 नं मानास कन्स्टिट्युएन्सि, थामहिनबा मानास कन्स्टिट्युएन्सि गासै भटार्सनि अनजिमाया 41 नं मानासाव गासै भटार्सनि अनजिमाया दङ 2,411,000 जन भटार्स। बावहाय गिबियावनो बर' कमिउनिटिनि सुबुं बिसाना, थामहिनबा बर'फोरनि सुबुं बिसाना 61,214। नैथियाव जायगा लादों असमिया 50,598, मुस्लिमा 48,450, बेंगलिफ्रा 21,746, राजबंशीफ्रा दङ 10,198, आदिफ्रा बासिफ्रा दङ 2,820, राभाफ्रा दङ 1,850, नेपालिफ्रा दङ 1,630, हिन्दी रावारिफ्रा दङ 981, मदाहिफ्रा दङ 388, सरनियाफ्रा दङ खालि 361 आरो गुबुनफ्रा 177 दङ, गासै 2,441,000। दा बावहाय जों गिबियाव नुग्रोयो आथिखालाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे गोख्रों बिटिसिआव सरकार दं आरो बे गोख्रों बिटिसिआव सरकार थानाय मैखोमै सासे एमसिएलए दङ सालबारि 21 नं सालबारि समष्टिनिफ्राय आरो मथंगुरि बियाबनिफ्राय दङ आथिखालाव बिटिसिनि एमसिएलएआव देरहासार जालांनाय इएम मासि मोननाय बेगम आख्तारा आहमेद आरो गुबुन फारसेथिं कक्लाबारि समष्टियाव खम भटावनो बै समाव बिटिसि इलेक्शनाव सोमावसारा थामहिनबा बिपिएफनि बिजाथिया जेनदोंमोन। नाथाय बिनि भटारफ्राबो आथिखालाव दङ आरो बिपिएफआ माब्रै बे बिसायख'थियाव देरहासार जागोन बिनि अंकआ ओरैबायदि। आथिखालाव बे मोनथाम समष्टियाव बिपिएफनि गोख्रों मददगिरिफोर दङ आरो गिदिर लिडारफोर सेन्ट्रेल स्टेट आनसलिक लेभेलाव गोख्रों भाबै दैदेनगिरिफोर दङ आरो बिथांमोना मैखोमै एनडिएजों मदद होजानाय बिजाथि, थामहिनबा आसाम सरकारजों लोगो लानानै बे ट्रिपुल इन्जिन गभर्नमेन्टखौ माबोरै मदद होनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बिटिसिनिफ्राय हाग्रामा महिलारि, आसामनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो गोजौ लेभेल सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय मिरु लेभेलनिफ्राय दङ नरेन्द्र मोदी। बे साथामा मोनसे
लोगोआरि सरकार आसामाव लाबोफिननायनि थिरांथा लानानै बे आसाम विधानसभानि बिसायख'थिखौ गेलेनाय जादों आरो गुबुन दोलोफोरखौ माबोरै नाफात्ता खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै मा खालामनाय जादों इलेक्सनखौ गेलेनाय जादों आरो बिटिसिआव गासै मोन 15 समष्टिफोर दङ बे मोन 15 समष्टिनि मादाव एनडिनि बिजाथिनो थामहिनबा पदुमफुलनि जि सिम्बलाव गेलेगोन बिजनी तामुलपुर गरेस्वर बेफोर ओनसोलफ्राव गेलेगोन बेबो आरो हाग्रामा महिलारिया मोन 11 मासियाव गेलेगोन दा खोथाया जाहैबाय आथिखालनि मानसिफ्रा ओरैबायदि साननो हनो गोरोंसै आरो बिथांमोना गावनि मोनथाय आरो गावनि मोननांगौ अनसुंथाइखौ मोननो थाखाय गोरों गोराफ्रा बांसिनानो बा जाम्बि जाम्बाफ्राबो मिथिगौदि सरकारजों थायाब्ला गावनि मोननो गोनां मोनथायनिफ्राय आनजायना थानो गोनां जायो आरो आथिखालाव बिटिसिनि आंखालफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिटिसि सरकारानो थोजासे आरो बेनिख्रुइ बांसिन अनसुंथाइ लाबोनो थाखाय बिथां हाग्रामा महिलारिया दिनै बे मिशनखौ लादों आरो बे मिशननि जोहैनो बिटिसिआव थानाय इउपिपिएल दोलोखौ माबोरै फैबाय थानाय बिसायख'थियाव फेजेननो हायो बिनि गासैबो थाग थियारिखौ खालामबाय आरो दिनै बिपिएफ हान्जानि मोन 11 समष्टियाबो देरहासार जागोन आरो एनडिनि मोनब्रै समष्टियाबो देरहासारनायनि लामायाव दङ बेबादिनो आथिखालाव मानास ब्रिजिसेनाव मानास समष्टिनिफ्राय साथाम बिजाथिनि गेजेराव बे दावहाया जागोन सेथियाव थानेश्वर बसुमतारी थागोन आरो नैथियाव रायजो दलनि बिजाथि थागोन आरो थामथियाव फैला जे बरगयारी जायखौ जोंस्रां ब्रह्म होननानै जों मिथिगौ दा खोथाया जाहैबाय इउपिपिएलआ ओरैनोब्लाबो हारासिनस्रि सिफाय जानाय मोनसे हानजासै आरो बिथांमोना थांनाय बुब्लियाव 5 बोसोराव बिथांमोना एनडिपिनि बिदा फंबायफोरखौ जाबादि खोथा होदोंमोन 10,000 एनडिपिफोरखौ एनडिपिफोरनो साख्रि होनाय आरो नखर नखर साख्रि होनाय आरो बिटिसि ओनसोलखौ सुइजारलेण्ड बानायनायनि गिजि दलखौ दामै दामै आरो माखासे अरुणोदयनि नंखाय फर्म साफायनानै बिथांमोना रान लानानै बिथांमोना खोमसि खोमलावै बे बिसायख'थियाव देरहासार जालांदोंमोन आथिखालाव बिथांमोना गोबां बिथांमोननि इस्युआ दा 125 एमेन्डमेन्टखौ लानानै बिथांमोना बुंबाय दं 125 एमेन्डमेन्टआ मा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो खोथाखौ मिथिखाबाय बेनि सायाव आं एनालाइसिस खालामनो नाजाला नेक्स्ट भिडिअ आं बेनि सायाव आं लाबोबावनो नाजागोन दा खोथाया जाहैबाय थानेश्वर बसुमतारिया माब्रै 47 समष्टिनिफ्राय देरहासारगोन बेनि अंकआरि दा खोथाया जाहैबाय बर'नि भटार्सआनो सेथियाव दङ आरो सेथियाव थानाय हिसाबै बर'नि भटार्सफ्रा गावना गावगोन नाथाय जाबादि गावगोन बेबादि मानसिफ्रा साननाय बादि बे भटार्सफ्रा गावनाय नङा मानोना थाखानाय इउपिपिएलनि जा भटार्सफोर बिथांमोना लाजिनो अहायैनो गावसिनि ट्रेक्टर सिम्बलाव भट होगोन बियो रोखाखा नाथाय बिथांमोना जाबादि बिसान मोननानै 47 मानासनिफ्राय देरहासार जालांगोन होननानै बुंबाय दं बे नंखाय खोथा आरो रायजो राजाफ्रा बुजियो खोब हाइसावनो 8,000निफ्राय 10,000नि बांसिन फैला जे बरगयारी थामहिनबा जोंस्रां ब्रह्मआ मोननाय नङा आरो गुबुन फारसेथिं बिथाङा गुबुन हारि माहारिफोरनिफ्राय बांद्राय भट मोननाय नङा मानोना डिपिएफनि जि पार्टी सालायनायनि जा सिस्टेम बे सिस्टेमाव दङ बावहाय बायदि हारि माहारिखौ मोनफा मोनफा सेल खालामनानै होनाय जादों बेफोराव 100 जन करै लिडारफोर थायो आरो बिसोर मोनफ्रोमबो हारि माहारिखौ बिटिसिआव थानाय फोरनि 22टा जातिफोरनि गेजेराव बे डिपिएफनि सेलफ्रा दङ आरो बर'नि भटआ एसे गावब्लाबो मुस्लिमनि भट मोनगोन थानेश्वर बसुमतारिया बेबादिनो मदाहिनि मोनगोन राभानि मोनगोन कच राजबंशीनिफ्राय मोनगोन आदिबासीनिफ्राय मोनगोन हिन्दी राव आरिनिफ्राय मोनगोन बेफोरबायदिनो गोबां हारि माहारिफ्रा बिथां थानेश्वर बर'खौ देरहासार खालामगोन मानो देरहासार खालामगोन होननानै बुङोब्ला आथिखालाव बिटिसिआवनो गावहानो मोनसे गोख्रों सरकार दं आरो जाय
नि दैदेननायाव दिनै बिटिसिआ थांनाय 17 बोसोराव जाबादि जोंनि बिटिसि ओनसोलाव स्कुल कलेज इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै मोनबा जिल्लायाव जाबादि डिसि अफिस एसपि अफिस पुलिस थाना स्कुल कलेजनि खामानि लामा दालां बायदिसिना सानख'हायै खामानि बिथां हाग्रामा महिलाया मावनाय जादोंमोन आरो आथिखालाव बिथाङा दिनै 6 मास जानो थांगासिनो दं बिटिसि खुंथायनि आयुआ बेनि गेजेराव बे मोनबा गेरेन्टिखौ होनानै बिथाङा रायजो राजानिफ्राय बा मोननायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदिनो गासै स्किमफोरखौ मोजां रोखोमै मावफुंलांनो थाखाय बिथाङा नाजाबाय थादों दा बेफोर सोरगिदिंखौ नायोब्ला आरो थांनाय बुब्लियाव थामहिनबा मैयासो 1 एप्रिल खालि बाक्सा जिल्लानि थामहिनबा सालबारि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय सुमुवागातियाव मोनसे बिशाल गणसभा थामहिनबा जोबोद गेदेर मोनसे सुबुं गौमा खालामनाय जादोंमोन बे सुबुं गौमायाव मैदेर हान्जानिफ्राय गोबां दैदेनगिरि आरो थांनाय बुब्लियाव एमसिएलए जालांनाय बिटिसिनिफ्राय बिथांमोन लोगोसेयावनो भबानिपुर समष्टिनि एमएलए थामहिनबा आथिखालाव जोंना मानास जाबाय मानासाव गोलैयोमोन खावसे पार्टआ दा बेयो बिथांखौ जोंनि बर'फ्रा बै समावबो मोजाङैनो भट होनानै देरहासार जादोंमोन आथिखालाव कुदुमनि भटार्सफ्रा बा मैदेरनि भटार्सफ्रा गासैबो नांगोलाव फैगोन मानोना नांगोलानो कुदुम मैदेरानो कुदुम जेराव नांगोल थागोन बावहाय कुदुम बिबार थानाय नङा आरो जेराव कुदुम बिबार थागोन बावहाय मैदेर थानाय नङा आरो जेराव मैदेर थागोन बावहाय कुदुम बिबारा थानाय नङा बिसोरो मा बे नांगोलनि सावगारियाव बा होनांगोन बेबायदिनो लोगो हान्जा नालाय दा लोगो हान्जानि भटार्सफ्रा गावनाय नङा मानोना बर'नि भटआ सेरखाय बेरखाय जालांब्लाबो बै बाङालि कमिउनिटिनि सुबुंफ्रा गोबां भट दं बाङालिनि भटफ्रा कुदुम बिबारनि अनगायै बिथांमोननि भटफ्रा गुबुनाव थाङा मानोना जोंनि 47 सालबारि समष्टियाव कुदुम बिबार गैया मैदेर गैया खालि नांगोल आरो नांगोल आरो नांगोल आरो नांगोलावनो रायजो राजाफ्रा थुगोन दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां थानेश्वर बर'आ 90,000निफ्राय 1 लाख सामथिं भटआव देरहानायनि अंकआ बिथांनि खाफालाव दं होननानै जों बुंनांगोन दा फैबाय थानाय बुब्लियाव नोंथांमोना नुनो मोनगोन बिथां थानेश्वर बर'आ 41 नं मानास समष्टिनिफ्राय देरहासार जागोना रोखा आरो आथिखालाव बे 41 नं समष्टिनि बेन्दोङाव थानाय बायदि हारि माहारिफ्रा ओरैबादि जइन जादों खालि जइन सानफ्रोमबो जइन इलेक्शन स्टियरिं कमिटिनि बबेबा मोनसे अफिसावनो होन गामि ओनसोलावनो होन आनसलिक लेभेलावनो होन डिस्ट्रिक्ट लेभेलावनो होन सानफ्रोमबो 100निफ्राय 102, 103, 104, 105,000, 2,000हालागै जइन जानाय सानसेनि अंकखौ जों नुनो मोनो दा बेफोरबायदिनो फैबाय थानाय 9 एप्रिलनि गेजेराव बिथांमोना बे जइन जानाय सुबुंफ्राबो बिथां थानेश्वर बर'नि नांगोल सावगारियाव भट होगोन दाजाबथाय जाफैगोन आरो गुबुन हारि माहारियाफ्राबो आथिखालाव बिपिएफजों दङ आरो এই सुमुवागातियाव जानाय जे सुबुं दङ बेवहाय आसाम केबिनेट मन्त्रि बिथां जयन्त मल्ल बरुवा फ्लाइटजों फैनानै गोबां खोथाखौ बुंदों आरो बिथाङा मानो नांगोलनो भट होनांगौ आरो नांगोल आरो कुदुम बिबार आरो मैदेर बे त्रिमुर्ति थामहिनबा ब्रह्मा विष्णु महेश्वर मोनथाम खर'आ लोगो नांनानै मानो आसामाव सरकार दानो नाजादों बिनि सायाव बिथाङा गोख्रों भाबै असमिया हारि आरो गुबुन माहारिफोरनि सुबुंफोरखौ बिथाङा मोजां रोखोमै बुजायलांनो बावहाय गासै मोनथाम दोलोनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा नेताफ्रा फैदोंमोन आरो बावहाय असमिया कमिउनिटिनि सुबुंफ्रा ओरैबादि लैहोर फैनानै ओरैबादि अखा बारहुंखा फैसेयावबो सियार टेबोलखौ साखाफोर बादि हमनानै बिथांनि बिबुंथिखौ जोबजासिम खोनासंनायखौ जों नुनो मोनो बेखौ नोजोर होनानै नायोब्ला बे जथुमायाव खमावनो 13,000सो सुबुंफ्रा बावहाय बाहागो लादोंमोन आरो माखासेफ्रा दखान पाहार बायदिसिनायाव एब्रेनानै अखा सिजानिफ्राय बारहुंखानिफ्राय रैखाथि मोननो नाजादोंमोन नाथाय खोब सोमोनांथाव मोनसे नुथायखौ जों नुनो मोनदों दि
मुवा गातिनि देवलसालियाव जानाय बे सुबुं गौमायाव असमिया माहारिफ्रा हार्ट एन्ड सोल गावनि गोर्बो बिखाखौ होसोमनानै बिथांमोना नांगोलनि केन्डिडेट थानेश्वर बसुमतारीखौ बरायनाय हाबाफारियाव नुजाथिदों आरो बिथांनोनो फैगौ बुब्लियाव भट होनानै देरहासार खालामगोना रोखासै। दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, आंना फैबाय थानाय बिसायख'थिनि रिजाल्ट होबा नुनो मोनगोन। दा आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि